खुलुमबाय। आंनि मुङा धरना सोरांबाथि बर'। आं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि बियाब जौगाफुर गामिनि मानगोनां दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज खन्नाय बादायलायनाय हाबाफारिखौ दैदेनलांनो हानाय गासै दैदेनगिरि सार नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दायो कदिंखन बादायलायनाय हाबाफारियाव लकेश्वर उजिरा लिरनाय ओइ आनान गसाइ ओइ सोरजिगिरि हांख्रायनाय आरज कलमनिफ्राय खननो थाखाय आखायाव लादों। ओइ आनान गसाइ